सेन्ट्रेल इउनिभारसिटिनि थाखाय 1600 बिगा हा नांगौ, बेखौ बरमायाव होनाय जादोंमोन, नाथाय बरमानि खाथि खाला 1600 बिगा हा गैया। दा बेबायदिनि थाखाय माखासे डिपिआर हरनायावबो जोंहा लेट जादों, बा सोरबाया बुंदों एसे अबजेकसन होदों, नै बेहाय बर' मानसि गैया बेखौ सोनो मोना। दा बेबायदि एफा एनै अजद होलायलायनायफ्रा जादों, जायनि थाखाय माखासे गामि खौ आरोबाव खनसे नायफामफिननो थाखाय सरकारा थांखि लादों। नंगौ, नोंथाङा जे बाथ्राखौ सोंदों, एकर्ड मोनसे जायोब्ला बे एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनो माखासे सम नांगौ, आरो बेबायदिनो जोंनि एकर्डआबो सम लागासिनो दङ। दिनै नोंथाङा नुबाय जे दाख्लै बावैसो आरोबाव आसामनि केबिनेटआ माखासे गामिखौ एप्रुभ खालामना होबावबाय। थ' बेबायदिजों गामि हाबनाया जागासिनो दङ। गहपुराव जोंहा कमप्लिट गामिया हाबबाय। दा बिश्वनाथ साब डिभिजनाव माखासे हादानाव थानाय जिफोर गामि जेफ्रा रिकगनाइज नङा, बेबायदि गामि जोंहा मोनबावनांगौ दङ। आरो सनितपुर जिल्लायाव जोंहा बेबायदि माखासे गामि दंबावो। दा फरेस्ट एरियानि जे गामिफोर जेया माने एफआरसिनि गेजेरजों दायो हानि पाट्टा मोननायनि थाखाय खामानि मावजागासिनो दङ, बेयाव आरो एसे सम लाबावगोन, नाथाय बे हाबाफारिया कन्टिनिउवास मोनसे प्रसेस बेयो जागासिनो दङ। जिहेतु बाहाय मोनसे कमिसन दानानै होनाय जादोंमोन, बे कमिसनाबो बेफोर गासैखौबो नायगासिनो दङ। बहाबा सोरबाया बुंदों एसे अबजेकसन होदों, नै बेहाय बर' मानसि गैया बेखौ सोनो मोना। दा बेबायदि एफा एनै अजद होलायलायनायफ्रा जादों, जायनि थाखाय माखासे गामि खौ आरोबाव खनसे नायफामफिननो थाखाय सरकारा थांखि लादों। आरो बेबायदि गुबुन माखासे दंबावो क्लस, जेरै नोंथांमोननि बे बासबारियाव जोंनि बिटिआर एकर्डआव मोनसे पलिटेकनिक मोनसे फसंथान दङमोन। जोंहा बेखौ हा सायख'नायाव गोबां एसे लेट जादों, जायनि थाखाय डिपिआर जों साबमिट खालामनो हायाखै। थ' बेबायदि गोबां जायगायाव जोंहा हानि जेंनाफोर नुजादों, जेरै रेलवे कच फेक्ट'रिनि थाखाय जोंहा गोबां बिगा हा नांगौ, फ्राय 5000 बिगाफ्राम नांगौ। दा बेखौ जोङो मालाबा थिबखायाव नायदों, मालाबा महामायाव नायदों, मालाबा मंगलाझरायाव नायदों। दिनै फैयै फैयै जों बासबारि नोंथांमोननि बे ओनसोलाव बिनि थाखाय मोनसे रिकमेन्डेसन हरनाय जाबाय। सेन्ट्रेल इउनिभारसिटिनि थाखाय 1600 बिगा हा नांगौ, बेखौ बरमायाव होनाय जादोंमोन, नाथाय बरमानि खाथि खाला 1600 बिगा हा गैया। दा बेबायदिनि थाखाय माखासे डिपिआर हरनायावबो जोंहा लेट जादों। माखासेया जोंनिबो जोंनावनो थाबाय, जों जुदि हाखौ जगायना होनो हायाबा, डिपिआर साबमिट खालामनो हायाबा, अब्ला बेफोर जिनिसफ्रा लेट जालांगासिनो दं। दा बे हिसाबै एकर्डनि माखासे क्लसआ जाफुंबाय आरो माखासे क्लसआ दाबो जाथ'वाखै, बेनि थाखायबो मावगासिनो दङ।